yan distribution bagai program Kailejak program sini orang orang MDC Saudagar Koloi itu sini joint chairman kuning tonggo ini block president tonggo DWF ni YTF ni joto leader strok tonggo जों दिनै दैनि आमसायाव सिमिया नैनि महारानी चलागोन आमसायनि दुइटा जागायाव जों प्रग्राम खायखा खायसे इंखे गामारि और खायसे इंखे दैनि जों अमनो मेसेज रनि मुचुबो जोंनि बुखुग्रावनो खतों बागमानि बिसिंथि जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन जों बाहायके कुचुबो कारण जोंनि बुमा जोंनि बुखुग संनो जोंनि सिलिमुं बाय बाहायके कुचुबो कारमानो बनो जों चेष्टा खायो जोंनि तिति एडिशन महाराजानि नाहर मुङावनो जे जोंनि बोरैरावनो जोंनि बुखुग्रावनो जेफ्राव डेभलप खायमानाय आफोरनो जोंनि जाति आगावनाय होनो जोंनि महाराजा बिसास खायो हानिबाङैनो बोरैरावनो इम्पर्टेन्ट दवै बोरैरावनि जे कानुन सुमुनो तै प्रमोट खायनायनि बागै जोंनि बुबाग्रा माहाय पलिसि नाखा इंगे जेफ्राव जों बोरैरावनो आगावरमानाय जे जाति जे दफा आफोरनो जोंनि दफा कुचुगो कानाय जोंनि बुबाग्रानि नाहर मुङावनो जे तागनि जेनेरेशन तंनाय रग जे कस्त खायमा तंगो नैनि रां फैसा करि केमा तंगो कोनो उलो नेक्स्ट जेनेरेशन बाहायके जोंनि बोसारावनो गाहाम बर'नि इकोनॉमिकली कंडीशन खायमानो जोंनि बुबाग्रानि नाहरमो हानिबांनो ब थानसानि बिथिंथि जोंनि जे दाबि दावा नावानि बागै बुबाग्रानि चातियावमो ओ मेसेजनो जों जागा जागा गामि आमसायाव फाइ रलाय फायो कारण जोंनोबो आगे गदमा बसर सीपीएम चालक फाइफ्रावबो जोंनोबो जे जोंनि तिप्रासानि अधिकारनि बागै कुनो नेता कुनो मन्त्री जोंनि तिप्रासानि नेता रक साया दिनै जोंनि बुबाग्रानि नेतृत्व तिप्रामथानि एलायन्स बीजेपी सरकार बाय तंफानो जेफ्राव जोंनि तिप्रासानि अधिकारनि कक फायो प्रश्न फायो आफ्रांखि जों साव हानिबाङै जों आसा खायो फाइनाय साल जोंनि तिप्रामथानि पार्टीनि बिसिंथि जोंनि बुबाग्रानि बिसिंथि जोंनि तिप्रासानि अधिकारावनो जों नावानि हिंखे जोंनि थानसानो तैबो मा राग्रनाय होनो हिंखे ओ थानसानो राग्रनायनि बागै हिंखे जोंनि बुखुग्राव बोसकां मा आगरनाय हानिबांनो जोंनि बुखुग्रावनो ताबो बोसकां आगरनायनि बागै जातियाव दं हामबाय सातिनि बाबा थाया बालायखा डिस्ट्रिक्ट